जों आर्टिसानि नाय डेपुटेसन ना फाइमोन लगे ताई सिङाव बसकाङो जों मांखा आर्टिसानि प्रेसिडेन्ट ने आहलाद समातिया ते और वर्किं प्रेसिडेन्ट जवाहरलाल नवातिया yang AGS tongo tai plus movement committee ni chairman the sitting demonstration ni Topon Deborma yang sini artisan Asia Pohor Deborma जों खरकबा दिनै जों sitting demonstration जों साइमान और 2 दिन 7-8 तारिख इसनि 2 दिन लागातार चलि दङ आस्ताबो ग्राउन्ड खानाव आर 2 दिन यागुलो जों जागाव जों एपॉइंटमेंट मानखा सिनि चिफ मिनिस्टार को टक खालायदों चिफ मेमोरेन्डाम दङ माने सिनो खोनाव जाहाता दिनै जों जागाव मिनिस्टार खरंनि थानाय याफारका पुलाता ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार्स आबुनि यागुलो जों चिफ मिनिस्टार को टक मेमोरेन्डाम हायना हायचों याफारका बनबो दा जों आरो कक सालायका ब्लाइनो खाकसामानि टंटंमानि कक सालायका सिनि अरुमानि स्क्रिनाव तैनाय जों बोसोरखौ कक कलक जों मुभमेन्ट खालाय दंमाने आबो साक्सेसफुल होननानै थाङै दङ जों 50 मिनिट हायदरे बनो घन्टा कासे अमाहायके पजिटिभ ककनो जों बरबो सालायका ताई साथे साथे तिफ्रासानि हामक्राय जे बसकाङो जे इउनिभार्सिटी एडिसिओ इउनिभार्सिटी क्लक जांनानै र ताई मेडिकल कलेज सकारि जांनानै र खुमलुं हाय जागाव हस्पिटाल कटमा खालाय जांनानै र आमो हायसों कक साका बिसोरबो खुंकासों कक ब्रकनो तैनो सिनि मेमोरेन्डाम जों जामार जामाबा कक ब्रक टीचार दे केबिटी हायके जाबो कक ब्रक लेक्चारार पार्ट टाइम आमो हायरो गोबां मातलां जागाङै दङ आबुनो तैनाय इउनिभार्सिटी रको जो परिरै दङ हायफोरनो साख्रिनि बागै कुनु कुटा खालाय जाया आबुनो कुटा सुबिदा सामोन खालायथाय दंनाय ए बरंनि खामानि दङ बुकुसुबो थांतुं होननाय आं आबुनो अगबान खायनाय अबो मुभमेन्ट जे खालायजां माने आबुनो तैनाय आंगाव कक सामाने अरनो मथाका